हाग्रामा महिलारि बिथांनि सायाव हाग्रामा महिलारि बिथांनि माखासे बाथ्रा बुंनायनि सायाव सनितपुर जिल्लानि माखासे रायजो राजाफ्रा गोथौ दुखु फोरमायनायखौ नुनो मोननाय जादों। हाग्रामा महिलारि बिथांनि बिटिआर गोरोबथा आरो हानि पाट्टा होनायनि सायाव बाथ्रा बुंनायखौ लानानै सनितपुर जिल्लानि माखासे रायजो राजाफ्रा गोख्रों बाथ्रा बुंदों। गहपुर आरो सनितपुर जिल्ला बर' रायजो राजाफोरनि बुंनाय बायदिब्ला हाग्रामा महिलारि बिथाङा पासरैनि सानजाहा CNCबो बिटिआर हाबा होनना बुंदोंमोन। बेखौ लानानै गोख्रों बाथ्रा बुंदों गहपुर आरो सनितपुरनि रायजो राजाफ्रा। लोगोसे साननैसो सिगांसो हाग्रामा महिलारि बिथाङा बुंदोंमोन दि BPF सरकार फैनायनि उनाव गिबियावनो हानि पाट्टा होगोन होनना। हाग्रामा महिलारि बिथांनि बे बुंनाय बाथ्राखौ लानानैनो सनितपुर जिल्ला बर' रायजो राजाफ्रा गोख्रों बाथ्रा बुङोदि थांनाय 7 बोसोर सरकार सालायनायाव मानो हा होनो हायासै। दायो प्रमद बर' बिथाङा सरकाराव फैनाय लोगो लोगोनो 50,000निबो बांसिन बर' नखरनो हा होबाय। नाथाय हाग्रामा महिलारि बिथाङा दासो बहानिफ्राय फैनानै हा होनो ओंखारखो होनना हाग्रामा महिलारि बिथांनि सायाव थांखिनानै बाथ्रा बुङो। दानिया फैदो सनितपुरनि बर' रायजो राजाफ्रा हाग्रामा महिलारि बिथांनि सायाव मा बुंखो जोंनि बे खौरांनि गेजेरजों आबुङै मिथिना लानि। जोंनि बिटिआरनि चिफ सार आरो जोंहा फेरेंगा सारा जोंनि बे ओनसोलाव दावबायफैनांगौ आं वेलकाम खालामो। बिथां फेरेंगा सारखौथ' जोंहा जोबोद लुगैदों। बेनिखायनो बिथाङा जिहेतु हाग्रानि राजा, बेनिखायनो हाग्रानि ओनसोलनि मानसिफोरखौ नायफैयाबालाय बोरै जानो। बिथाङा जिथुनिखि थांनाय समाव जायबायदि जोंनो बिथोन होलांदोंमोन, बिथांनि जिथुनिखि बुंनाय रावफ्रा जोंनि गोसो गोरबोआव दासिमबो आमथा आमथा जानानै दङ। बेनिखायनो बिथाङा फैथारनांगौ। सम लानानै आङो बिथांजों चिफजों जोंनि चिफ बड'लेण्डनि चिफ प्रमद बर' सारखौबो आङो नुजाथि फैनो थाखाय खावलायबाय। जोबोद मोजां दा थासारिया जोबोद मोजां। गोदोथ' बा असान्तिमोन हाग्रामानि दिनाव गावजों गाव बुथारलायनाय, गावजों गाव माबालायनाय। बै जायगायाव बे थांनो हाया। जोङो बड'लेण्ड ओइ नोंसोर बबेनिलै जों सानजा पारनि सनितपुरनि होनबाथाय जों खारखानाङोमोन। ओरैबायदि थासारिमोन। दा खिन्थु सोरबा सनितपुरनि सोर क'क्राझारनि, जोंनि गोसोआवथ' क'क्राझार होननानै जोङो बिराद वेलकामसो खालामो। नाथाय बै हाग्रामानि दिनाव जोंखौ सनितपुर बासि होननानै एखेबारे सोरखौबा माने लामानिफ्राय माने मेहेरोमोन आरो नेरनाय फाव दिन्थियोमोन। बेफोरो जाहाथे जोंनियाव दा गैला। जोबोद मोजां सान्थि। जोङो दा बहुद सान्थि आरो माने अख्रांजों हाजों जेसेबां फाराग दा बिटिआरजों आरो बिटिसिजों बिटिआरनि जिथुनिखि दा सान्थि आरो बिटिसिनि सान्थिजों रुजुथावा। आंथ' जोबोद दुखु फोरमायो। मानि बे जुदनसो जाबाय नामा? माबानो पान्डबफोरनो हा एसेबो होआ होमबा जों बर' नङा नामा? बर' जातिखौ नेवसिनाय। बिथाङा जोंनिथिं होमबा सानजाथिं बै इलेक्सन समाव फैगोन नामा? बिथाङा मोखां होयैआनो मोजां। आं बेखौनो डाइरेक्ट बुंदों। बिथांनि साननाया माबायदि साननाय? मोजां बुंनानै जोंनि फारसे बेफोरबायदि अन्याय माने माबा लानाया, गोसोआव लानाया बे जोबोद अन्याय जादों। सानजाबासि रायजोनि थाखाय जों सनितपुरा जोबोद दुखु फोरमायो। आरो जों बेखौ खोनानाय लोगो लोगो, रादाबखौ खोनानाय लोगो लोगो जोबोद माने सनितपुरबासिया बिनि सायाव गोख्रोङै माने कन्डेम होदों। आरो जिथुनिखि दा बिथाङा एसेबां दिन नैबे माबा होनो नागिरदों, बे हा होनो 17 बोसोराव बिथाङा बबाव उन्दुना दंमोन? दासो जे माबाया बिटिआरनि जिथु चिफआ जिथु हाबा मावदों, बे हाबा मावनायखौ नुनानैसो दा बिहा सिरि मोनदों नामा? बिथांखौ जोङो सिगांनि जिथुनिखि मावनाय बे माबानिफ्रायनो जों मिथिनो मोनो जे बिथाङा बर' जाथिनि थाखाय जेबो मावा। आरो बेफोरबायदि जुदि साननानै थाबाय थायोबा बिथाङा जे इयुनाव जे बर'फोरनि लिडार जानो हागोन बे सिमांसो। आरो बिथाङा जिथुनिखि सुपार 50नि जिथुनिखि माबानाय जा प्रमद सारनि जिथुनिखि बाख्नायथाव हाबा, बे बाख्नायथाव हाबाखौ बे नंखाय होदों। जों मिथिया नामा? जों जा अगियान नामा? जों मिथियो नङा? माबायदि जाबोदों, माबायदि लाबोदों, माबायदियाव लांनो थांदों जोंहा प्रमद सारा। बे गावनि मेलेम गैयै हाग्रामा महिलारिया बुंबा जागोन नामा रायजोफोर? बे जाया, केथियाव जाया। जिहेथु बे हाग्रामा महिलारिया गावनि सार्थनि थाखायल' बेफोरबायदि खामानिखौ मावो। गावनि जिथुनिखि माखासे बाथा देवानिफोरखौ लानानै बिथाङा सावरायो। नाथाय जोंनि जिथुनिखि गुवार गोसोनि मानसि, गियानि मानसि, जायनोखि जोंना चिफ आरो
बिथांनि जिथुनिखि मावनाय प्रमोद बर' सारनि जिथुनिखि आइडिय'लजिफ्रानो बेलेग बेनिखायनो जों वेलकाम खालामो बिथांखौ बिथां बायदि जानांगौ बर' नालाय बर'नि थैजों बर'नि थैखौ बुजिनांगौ बर'नि गोसोखौ बर'नि बिखानि जिथुनिखि गांनाय उखैनाय बेखौ सुस्रांनो नाजानांगौ आरो आङो बिथांखौ हाग्रामा महिलारि बिथांखौ बुंबावो बिथाङा जुदि इलेक्सन पारपासावल' जुदि जों मोजां बुंनानै जोंनि जातिनि सात्रनि थाखाय खामानि मावाब्ला बे खिन्थु अन्याय खालामनाय जागोन आरो बिथाङा जिथुनिखि माबादों जिबायदि बुंबाय थादों बिटिआरआव सान्थि गैयाना दालाय माथो जों एकदम गोसो माने गोदै गोजोनैनो दङ दा आरो जों मोजाङै गिदिंनानै जोंनि गथ' गथाय गासैबो सोलोंथायावनो हक जिखुनु खामानियाव हक बेफार बिजनेसावनो हक दा बेसेबां मोजां जोंनिया डेभेलप जागासिनो दं दा प्रमोद बर' सारनि जिथु सान्थि लाबोनाय बे सान्थिया जोबोद गोजोर आरो जों बेखौ जेब्लाबो वेलकाम खालामो सनितपुरबासि रायजो जानानै आरो बिथाङा जिउ लावथों बिथाङा जिउ गोलाव जाथों जोंनि सान्थिखौ लुबैथों दा भेन्सार स्कुलफोरनि जिथुनिखि थासारि बेखौबो बिथाङा मावनो लादों आरो बेखौ जों वेलकाम खालामो जोंनाव हाई स्कुल माखासे भेन्सार दङ बेफोरखौ जाहाथे एमइ स्कुल दङ बेफोर बर'नि जिथुनिखि डेभेलपमेन्ट जिहेथु बिथाङा एडुकेसन खेथ्रआव जोबोद गोसो होदों बेनिखायनो जुदि सोलोंथाइ थायोबासो जाथिया डेभेलप जायो बेफोरखौ जाहाथे बिथाङा गावनि मेलेमजों जिहेथु मावनो लानो बेफोरो जोबोद बाख्नायथाव जों प्रमोद बर'खौ जेब्लाबो वेलकाम खालामो गोसो गोरबोजों हास्थायो आरो बिथांनि जिउआ अराय सम जोरथों गोजोर जाथों आं बेखौनो हास्थायनानै आंनि बे सुंद' बिबुंथिखौ इसोरनो फोजोबबाय गोजोन्थों सेरफांगुरियाव बाजाज बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गाहाम खौरां सेरफांगुरियाव थानाय पंका एन्टारप्राइज बाजाज शोरूमा फैगौ 25 सेप्तेम्बरनिफ्राय 29 सेप्तेम्बरसिम मेगा लन काम एक्सचेन्ज मेला खुंफुंगोन बायगिरि बिथांमोननो आरसि इन्सुरेन्स लाफानानै 10,999 रां बेसेनावनो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन आरो 500 रां होग्रोनानै गोसोबायदि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय पंका एन्टारप्राइज बाजाज शोरूमजों लोगोसे कसुगाव फेस्टिभ आउटलेट आरो सराइबिल फेस्टिभ आउटलेट ब्रान्च शोरूमावबो खुंफुंजानाय मेगा लन काम एक्सचेन्ज मेलायाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन पंका एन्टारप्राइज बाजाज शोरूमा लोगोसे मोजां अफार लाफादेरदों 5 लिटार पेट्रल फ्रि गंनि हेलमेट फ्रि केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 2,000 रां केशबेक हरफिननाय जागोन आरो मेगा लन काम एक्सचेन्ज मेलायाव बाइक बायगिरिफोरनो 1 बोसोरनि थाखाय 2 खेब फ्रि वाशिं होनाय जागोन आबुङै मिन्थिबावनो थाखाय 6003817191 9101547892 आरो 9101598021 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन